हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो लेटेस्ट आपडेट नेगासिनो दङ बेनो जाबाय फरेस्टनि साख्रिया माबोरै जामारखो आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ रानमारगोन नामा बेनि सायाव मोनसे प्रुफ फैदों एबा आपडेट फैदों आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थांगासिनो दङ फरेस्ट गार्ड हिसाबै ग्रेड 1 हिसाबै आरो लकेशना बबेयाव दङ बा नंगौना नंमारा देन नेक्स्ट रिजाल्ट मा फैगोन टेट फैगोन नामा एबा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआ फैगोन ना फैला बेनि सायावबो जों माखासे एनालाइज खालामगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना नेक्स्ट मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनि CSB नि अफिशियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय CSB साइडआव दा फैनाय लोगो लोगो जोङो 19 आगस्ट एबा दिनै अके स' 19 जागासिनो दङ एबा हराव रिजाल्ट फैगोन होननानै गोबां चेक खालामदोंमोन नाथाय रिजाल्टआ फैयासै दा जों मोनथिदोंमोन रिजाल्टआ फैगोन होननानै नाथाय फैयासै मानोना गोबां एसे दावराव दावसि बेले बेजे कमेन्ट्सबो नुगासिनो दङ एबा जाथाय जागासिनो दङ बेखौ लानानै कि जानि हल्डआव थाबाय खोमा रिजाल्टआ अके बाट अफिशियेल नटिस बिदि गैया दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे आदैया साख्रि मोननानै मानो सिरि थागोन होननानै दा नायदो नोंथांमोना आं मोनसे मैयानो आपडेट होखादोंमोन जे आंनि साख्रि जायाखै आङो थार्ड ग्रेड हमना ला फरेस्टआवबो आरो BTCआव मोनाखै अके डिसक्वालिफाइड जाबाय थ' नोंथांमोना मोनदों सानो साफा सानैया बाट आं लिरना होखादों जे आं साख्रि मोनाखै थ' बेखायनो साख्रि मोननानै सिरि थादों नामा बेबायदि सानदों स' बेबायदि दा सार नोंथां मोजां दङ दा जियानो जा नेक्स्ट लेभेल स' नेक्स्ट लेभेलाव थार्ड ग्रेड अके थार्ड ग्रेड आरो लोगोसे फोर्थ ग्रेड आरो लोगोसे टेट बे मोनथाम रिजाल्टआ पेन्डिं थागोन नामा थ' बेनि सायाव जेबो बिदि नटिस फैयाखै बाट रिजाल्टआ फैगोन नामा जुदि फैयोबा आंनि फार्स्ट बेनो जाबाय टेटआ फैगोन बादि आं मोनदों आरो जुदि टेट फैयोबा दिनै खिजानि फैनो हागौ आरो फैयोबा लोगो लोगोनो नेक्स्ट दिनावहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागौ खारन MCC जाथारसिगोन बारा गोबाव गैला बिनि सिगांनो साख्रिखौ होनांगोन नालाय नङाबाथ' डिले जागोन बा लेट जागोन आरो लेट जायोबा इलेक्सन रिजाल्ट मोनखांनाय उनावसो जागोन आरो अके माने गोबां लेट जागोन आरो हमना ला नभेम्बर आरो डिसेम्बर जाहैनाय चान्सआ दङ खिन्थु बिनि सिगां होबासो चान्सआ दंसै देन बेखौ दोनथ'नानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआ फैगोन ना फैला थ' बेनि सायाव दासिम जेबो आपडेट गैथ'वा देन बेनिफ्राय दायो फैबाय फरेस्ट थ' फरेस्टनि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय रानमारगोन नामा बिनि सायाव गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ आरो लोगोसे रानोबा मा डिस्ट्रिक्टआव रानगोन दा जोङो निउसाव नुदों नाथाय जों अफिशियेल नटिसखौ मोनाखै मानोना अफिशियेल नटिस दासिमबो गभर्नमेन्टआ पाब्लिश खालामाखै अके नाथाय जोङो मिडियाफ्राव मोन्दों मिडियाफ्रा गोबां भाइरेल खालामगासिनो दङ दा बेयाव आं नोंथांमोननो मोननैसो फट'स दिन्थिगोन जेराव आंनो WhatsApp खालामना हरदों दा बेनो जाबाय बेनार दा बे बेनाराव नायोबा नोंथांमोनहा मोन्दों जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्ट लेटारखौ दिनै रानगोन बेनो जाबाय तामुलपुराव अके आरो बे जाबाय तामुलपुराव ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्डआव जायफ्रा पास जादों नोंथांमोना मोन्दों बे बेनारखौहाय बेनो जाबाय तामुलपुर मोनसे अडिट'रियाम हल दङ श्रीमन्त शंकरदेव होननाय पाब्लिकनि सबाव माने रानगोन होननानै बेयाव लिरनायखौ नुनो मोन्दों बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डआव आरो थ' बेखायनो मोनसे बाथ्रा चिफ गेस्ट हिसाबै थागोन चिफ आरो लोगोसे EM थागोन देन बेनिफ्राय बावहाय सोर मोनगोन अनलि तामुलपुराल' मोनगोन नामा स' अनलि तामुलपुरा मोना गासैबो बेयाव मोनगोन BTC लिरदों अब्ला गासैबो बेयाव मोनगोन आरो दा बेनो दिनै होसिगोन गासै 414 पस्ट दंमोन ना फरेस्टाराव दा नेक्स्ट लेभेलाव मानि रानगोन BTC रानगोन नामा थ' BTC दायो जेबो आपडेट गैया ना हल्डआव थागोन नामा केस जादोंबा एबा माबा मोनसे जादोंबा थ' बेनि सायाव आंनि सायाव जेबो आपडेट गैया नेक्स्ट लेभेल माबाफोर आपडेट मोनोबा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबाय थागोन दा बेखिनि नेक्स्ट रिजाल्ट माब्ला फैमारगोन बिनि सायाव दासिम आपडेट गैथ'वा साडेनलि एबा हरखाबै फैनो हागौ टेटफोरा आरो जुदि फैमारोबा टेटनि सायाव एनाउन्सआ दंना गैया बिनि सायावबो दासिम आंनि आखायाव आपडेट गैथ'वा आरो जेब्ला मोनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय थागोन दा बेनो जे नोंथांमोना गोबां सानदों जे आदाया सिरि थादों साख्रि मोननानै स' बिदि नङा साख्रि मोनाखै दासिम मोनथ'वाखै बेनो जाबाय थार्ड ग्रेड BTCआव आरो फरेस्टाराव अके दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव लोगो मोनगोन बेबायदिनो लेटेस्ट आपडेट फैबा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबाय थागोन